औ औ औ दे जागोन दे जागोन औ दे आफा सोर बबेनि हिनजाव जाखो बेलाय ओहो आंनि न'आव आंनो जेबो इनफरमेसन होआब्लानो आंनि न'आव खुनु मते हिनजाव होननायानो हामनो मोना ओइ गामला ओइ मैखुन नोंसोर गोख्रै फै गोख्रै मा जाखो आफा मा जाखो नुवाखै नामा बैजाता मा लाबोदों ची आंनो नोंसिनि बिदा देरसिन लामा नायनायनो आंनो बैसोआ बारग'लांलायबाय आंनो दासिमबो हिनजाव लायाखै आंहाथ' उसु खुथु खाथारसै हिनजाव लानो थाखायनो जाहोनोबो रोंबाय आङो हिनजाव मोनफ्लांबायोब्ला फिसिनोबो हासिगोन आंसो लानांगौ आं नोंहालाय मानि नोंसोर मारै उनावलाबाय थादोंब्रा बागानाव बिबार बारसे थायोब्लासो गोसोआ गोजोनो बेखौ मिथिया नामा नाथाय आंनि बुजिनाया नोंसोर साननाय बायदि नङा ओइ मा बुंनो नागिरदों सिदा बुं आफा बेयो आंनि मोजां मोननायबो नङा गार्लफ्रेन्डबो नङा जोंनि न'खराव खामानि दामानि मावग्रा दांग्रा रावबो गैयैखायसो आं बेखौ रुवाथि हिसाबै लानानै फैदों रुवाथि आंथ' रुवाथि थाग्राखौ बेबायदि पसाक गाननाय नुफेराखै नों थिग खोथाखौनो बुंदों आफा सम लानानै बोथोरा सोलायो सिगाङाव जोबोद माहाजोनमोननो दा न'खरा दै खुरखा जानानै गोरिब जायनि फलाव अनजालिया दिनै जोंनि न'खराव रुवाथि जानानै फैनांगौ जाबाय ओइ बे न'खराव हिनजाव होननायानो गैयाब्ला रुवाथि लाखिब्ला जोंखौ मोजां होनगोन फा लाखिनायानो मोजां जासिगोन आफा आदा मा खालामनाय जादों बियो मा खालामनाय जादों अनजालि आंनि मोजां मोननायसो बेवाइखौ नोंहा खावलाय दांनायनि मोन्थाय गैया ओइ अनजालि साला सिगाङाव रुवाथि होननाया दासो गार्लफ्रेन्ड मानिनायाव गैया आदा अनजालि आंनि गार्लफ्रेन्डसो गार्लफ्रेन्ड बै समावबा रुवाथि होननानै बुंबाय नोङो दा बुंबाय गार्लफ्रेन्ड बेखौथ' आं मारै मानिना लानांगौ जाखो अफिसियेल पास जानांगोनलै अफिसियेल पास जानांगोन होनबासो मानिलायनाय जागोन नों मोजाङै सयै खावै दोन मोनथिबाय फै अनजालि आइ बोलांलाबायबानो हिनजावखौ मोनो नामा है बिदि होनना मिथिबा आंबो दहायनो बोना लाना थांगौमोन आंहा जाम्बाबा जिराय होनानैसो लेक्सार होबाय थादों थोद अयनाय